दिनै जे जुमदुवार खोन्दो बनसुखौ दिनै क'क्राझार जिल्ला आरो मिरु बनसुनि हेफाजाब आरो मददजों दिनै जुमदुवार जे खोन्दो दाफुंनाय बे दाफुंनाय हाबाफारिखौ दिनै मावफुंबाय आरो बिथांमोनखौ आङो दिनै जुमदुवार खोन्दो बनसुखौ दाफुंनायनि थाखाय क'क्राझार जिल्ला बनसु आरो मिरु बनसुखौ गोजोननाय हामलायनाय जासिदों आरो आं आसा खालामदों जे जुमदुवार खोन्दो बनसु आफाद हिसाबै जे खामानि मावलांनांगौ आलादा रायजो सोमावसारनायनि जे हाबाफारि बेखौ जोंनि जुमदुवार ओनसोलनि जे गुबुन गुबुन गामिफोराव जाहाथे जोंनि आलादा रायजो सोमावसारनायनि जे मेसेज आरो बनसुआव हेफाजाब होनायनि मदद आरो हेफाजाब होगोनखौ आङो दिनैनि बे जुमदुवार खोन्दोखौ दाफुंनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो आं जोंनि जुमदुवारनि ओनसोलाव गोग्लैनाय गामिफोरखौबो आं खावलायबाय जाहाथे बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनाय जे बड'लेण्ड जोंनि बर'नि जे थांखि बेवहाय मैखोमै नांगौ समाव बनसुनि जे मोनफ्रोमबो हाबाफारियाव रायजो राजाफ्रा मदद आरो हेफाजाब होगोन होननानै आं दिनैनि बे नोंथांनि चेनेलजों बे बाथ्राखौनो बुंनानै फोसावनाय जाबाय। लोगोसेयै जोंनि मिरु बनसुआ जे बिथांखि लागोन जे आलादा रायजो सोरजिनायनि जे थांखिफोर लागोन आरो क'क्राझार जिल्ला बनसुआ जे थांखि लागोन मिरुआ जेरै बिथोन बायदि होनाय बायदि थांखि लागोन बे थांखियाव जोङो मैखोमै बाहागो लानो थाखाय जोङो साखाफारा आरो साफ्रोमबो जोंना बनसुनि दिनै 40 जन खमावबो 40 जन जोङो बनसुनि मावथि कलिग्सफ्रा आं मोननो हादों बेवहाय आंहा जोबोद गोजोननाय दं आरो मोनफ्रोमबो मिरुनि जे बिथोन बेखौ आं मावफुंगोन होननानै आसा खालामो। दिनै 10 सेप्तेम्बर दिनै जोङो जुमदुवार खोन्दोखौ दाफुंनाय जाबाय। बे दाफुंनायजों लोगोसे जोङो बिलिफां नार्जारी राजेन्द्रपुर गामिनि बेखौ जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै गायसननाय जाबाय। लोगोसे नेहाथारि हिसाबै जोंना रतेश नार्जारी अक्सिगुरिनि बिथांखौ सेक्रेटारि महरै गायसननाय जाबाय। गासै जोङो 40 मावथि फारियालो बिथांमोनखौ बिबानगिरि हिसाबै गायसननाय जाबाय आरो जोंहा जोंनि क'क्राझार जिल्लायाव गुबुन गुबुन खोन्दो दानायनि प्रग्रामा सोलिगासिनो आरो जों दाफुंलांबाय थागोन। दिनै जोंहा गुबुन डिस्ट्रिक्टआवबो दंबावो तामुलपुरावबो बेखौबो जोंहा माखासे दैदेनगिरिफ्रा दानो थांबाय। दा जों बनसुखौ मानो खोन्दो दानाय जादों बेनि जाहोनानो जाबाय जे जोंनो संख्या नांगौ। दावहायाव थाङोब्ला संख्यानि गोनांथि दं आरो हारिखौ सिबिनोबा जोंहा गोबां दैदेनगिरि नांगौ जानानै फैयो। दा बिनि थाखायनो जोङो खोन्दोखौ दागासिनो। जुमदुवार खोन्दोखौ दानायजों लोगोसे जोंहा इउनिट दानाय दंबावो। बे इउनिट दानायखौबो जों लासै लासैनो दालांबाय थागोन आरो जेब्लासिम जोङो गासैबो डिस्ट्रिक्टआव खोन्दो आरो इउनिटखौ दाफुंनाय जाया बे कार्जखुसिया सोलिबाय थागोन जेब्लानाखि जोबासिम। गोबां जोहोलावफ्रा माने बनसुनि सायावहाय गाज्रि सोंखारिनाय रायजो राजानिफ्राय रां खांनानै बड'लेण्ड सोमावसारनायनि नामावहाय सिफि गरम खालामनो थाखाय ओंखारदों होननानै दा नोंथांमोना बिनि सायाव मा क्लियारिफिकेसन होगोन? बेफोरबादि अजद होनाया मोजां नङा। मानो होनबा बनसुआ जेब्ला दिल्लीयाव धरना होनो होनना थाङो बिनि सिगां जोङो माखासे लाइजाम होदों जे जाय मानसिया बनसुखौ मोजां मोनगोन जाय मानसिफ्रा जोंनि बनसुखौ हेफाजाब होगोन बै बिथांमोननि सायाव जोङो मोनसे लाइजाम आरो बे लाइजामाव जों जबरदस्ति खालामाखै। जोङो गुरैयै खावलायदों जे बिथाङा जोंनो अनसुंथाइ हरनो हायो नामा जे जों दिल्लीयाव प्रग्राम खालामनो नागिरदों धरना खालामनो नागिरदों। दा बिनि सायाव खुनु जबरदस्ति खालामनाय जायाखै रावनिबो सायाव जबरदस्ति खालामनाय जायाखै आरो जाय बिथांमोना हरदों
गामिनिफ्राय हरदों एबा बेक्तिगत हरदों बिथांमोना गोसो खुसियै हरदों, गोसो गोथारै हरदों, जाहाथे जोंनि संग्रामा साक्सेसफुल जायो आरो बर' हारिनि जानाखि थांखि मिजिं बे सिमाङा सैथो जायो। हारि आरो हारिनि थामोनथानि थाखाय माबायदि सोमावसारलांगोन होननानै नोंथांमोना बिथांखि लादों? जोङो बनसु हिसाबै जों गोबां पलिसि लागोन बिनि सायाव, जाहाथे जोंनि हारिखौ थामोनथानि थाखाय जोङो रैखाथि खालामनो हायो। आरो जों सरकारखौ जेब्लानो सरकारा जोंनि बिरोधि खामानि मावनो नागिरो जों बिनि सायाव जोङो आवाज होबाय थागोन आरो बर' हारिखौ मोजां लामायाव दिन्थिगोन। हारिखौ बासायनोबा अनेक लाइन एन्ड पलिसि खालामनांगौ जानानै फैयो। दा जों बै थांखिखौ सहैनायसिम जोङो अनेक इन्टेलेक्सुवेल मानसिफोर दं, बिसिनिफ्राय जों साजेसन लागोन, साजेसन लानानै जों खामानि मावगोन जाहाथे जोंनि हारिया इसेबो खहा जाया। बर' हारिनि थाखाय मा बिबुंथि होगोन नोंथाङा दा? बर' हारिनि थाखाय बनसुनिफ्राय जों खौसेथिखौ लुबैयो, जाहाथे गावजों गाव एना एनि जाया, जाहाथे जों थगायजाबावा, सोबख्ल'जाबावा। मानो होनोब्ला दिनै जों नुगासिनो जे जोंनि बर' हारिया गोदोनिफ्रायनो नाख्रेबजानाय, दावहा नांबाय थानाय, दावहा नांनायनि थाखायनो जोङो जायगाखौ गारनानै आनज्रायबाय थानांगौ जानानै फैदोंमोन। दा बै थासारिया जाहाथे फैफिना आरो जोंनि बर' हारिया जोंनि बड'लेण्डखौ सोरजिनो थाखाय खौसेथि जायो, बेखौनो आं खावलायो। जोंनि बनसुनि गुबै थांखियानो जाहैबाय जे बड'लेण्ड रायजो सोरजिनाय। जोङो गासैबो बर' हारिनि जेसेबांनाखि दल संगठनफोर दं बिसोरजोंबो सावरायगोन। सावरायनायजों लोगोसे जों गासैबो बर' हारिनि आइ आफा बिदा फंबायफोरखौ खौसेथियाव लाबोनो थाखाय जों हांख्रायबाय थागोन आरो हांख्रायनायजों लोगोसे जोंनि संग्रामखौबो जों खालामबाय थागोन जेब्लानासिम जों बड'लेण्डखौ मोना। माखासे सुबुंफ्रा बुंनो नागिरो जे नोंथांमोननि जे बनसु आफाद, बे बनसु आफादनि इयुनावहाय एबा बेक साइडआवहाय, बेकग्राउन्डआवहाय राजखान्थि दोलोनि आखाइ दं होननानै। दा बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायथि होगोन? बनसुआ सल इन्डिपेन्डेन्ट आरो बेयाव खुनु पलिटिकेल पेट्रनाइजेसन गैया। दा जाय बिथांमोना गोनो गोथो जादों बनसुजों फैनानै रायलायनो हागोन। जोंनि सायाव माबाफोर पलिटिकेल सात्तनि मानसि एबा संगठननि मानसि नुयोब्ला बिथांमोना बुंनो हागोन। नाथाय जोंनि बनसुआ गोबाव समनिफ्राय सावरायै दाजानाय आरो बे सावरायनायाव दानायाव जोङो पलिटिकेल हान्जानि मानसिखौ जोङो लोब्बा लाफायाखै आरो जोङो पलिटिकेलि जोङो मटिभेटबो जानाय नङा। हारिखौ दैदेननायाव पलिटिकेल मटिभेशनजों थाङोब्ला गोबां खहा जायो आरो जोंखौ गोनो गोथोआव खोख्लैगोन। दा बिनि थाखायनो जों खुनु पेट्रनाइजेसन, पलिटिकेल पेट्रनाइजेसनखौ जोङो लाथ'वाखै आरो लानायबो नङा। आलादा रायजो त्रिपुरा हिसाबै दिनै त्रिपुरानि नङा, बेंगलिफ्रा गाग्लोबफैजोब्बाय, बेंगलि चिफ मिनिस्टार जाबाय, बिथांमोना 20 थारिखनि उनाव लिंहरबाय। दिनै जों गार'फोरखौबो जों हेल्प लानांगोन आरो